नै माइ गायग्राया मालाय थालिर बिलाइ थालिर बिलाइ लाना गायदो नै साथा नांलाया लोगोफोर ओरैनो बेसेबा मोजांखा मार हिट जाखायो सोरबा रोंगोबा नै रोङाबा आरोना मार साफा जाखायो नालाय साथायानो सिथिं सिथा जायोना इ आरो हमलायनांला दांलायनांला आराम जाखाबाय बाखाबाय बेसारा सान्दुं गोसायाव ओमफ्राय नै लोगोफोर आंना लोगोफोरा अबावबा थांनाय अबावबा जानाय लोंनाय बावले लिंलायना दै जमा जाजोबो ओमफ्राय जेथिया मावनो गोनांना खारखुमाजोबो गैया एरायजोबो खामानि ओंखारजोबो नै दिनै सबिजों जयाल' फैदो ओमफ्राय रावबो गैया लिंबाबो मोनाखै रावखौबो नै ओरैबायदि गाज्रि गोजा एसेसो दा लोगो जाखादोलै